जों गावनि गलखौ जाफुंहोनोब्ला गावनि गोसो आरो मेलेमखौ माबादि बाहायनांगोन बेखौ आं दिनै नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों फोरमायगोन। जों गावनि माइन्डजों माबादि खामानि मावनांगोन बेखौ आं दिनै नोंथांमोननो फोरमायनानै होगोन। अब्ला थुदो भिडिअनि गुबै थांखिसिम आगान सुरलांदोनि। डे बाय डे इन एभ्रि वे आई एम गेटिं बेटार एन्ड बेटार। सानफा एफा आं गासिबो बिथिङावनो मोजांनिफ्राय मोजांसिन जाबोगासिनो। जों सानफ्रोमबो पजिटिभ माइन्ड लानानै दावबायनांगोन। मानोना नेगेटिभ फिलिंसजों रावबो सुबुङा जाफुंसार जानो हाया। गोसो आरो मेलेम बे मोननैया अराय जोंनि गावजों गाव रायज्लायनाय खौसे जानांगोन। नोंनि गोसो आरो मेलेमा आलादा आलादा सानोब्ला नोंनि गलआ मोनसे जानानै थानाय नङा। सेरखाय बेरखाय जानानै नोंनि हास्थायनाय लुबैनाया अनजिमा थानाय नङा आरो नोंनि गलआबो गल जानानै थानाय नङा। बेनिखायनो जोंनि गोसो आरो मेलेमा खौसे जाथारनांगोन। गोसोआ मानसिनि सोलेरनि सफ्टवेयर आरो मेलेमा मानसिनि सोलेरनि हार्डवेयर। बेवहाय जों ओरैबायदि भाइरास सोनांगोन जाहाथे जोंनि सोलेरा माब्लाबाबो हें जानानै लोरबां जायै बायदि। जेब्ला थुलुंगाया जोंनि गोसो आरो मेलेमाव थागोन, बानाय आरो गिनाया जोंनि बेसेबा गोजानाव खारगोन। गोसोआ बोलो होयोब्ला, मेलेमा सानोब्ला, बे मोननैनि थांखिया मोनसे जायोब्ला, बे मुलुगाव नों मावनो हायै खामानिखौनो नागिरना मोननाय नङा। जों मानो साक्सेस जानो हाया नों मोनथिगौना? सरासनस्रायै गोबां सुबुंनि मेलेमा सानो आलादा आरो गोसोआ मावो आलादा। बेनिखायनो जों जाफुंसार जानो हाया। जों गोसो आरो मेलेमखौ स्ट्रं लानानै पजिटिभ साननानै खामानि मावनांगोन। गावनि गोसो आरो मेलेमनि गोहोखौ फोथायनांगोन। बेबायदि खालामोब्ला नोंनि गलआ नोंनि खाथियाव हारसिंनो फैनांगोन। भिडिअनि जोबथारनायाव बेखौनो बुंगोन दि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। आरो जुदि भिडिअखौ नायनानै सोरबा सानदोंब्ला आंनि भिडिअनि रावफोरा एसेबो खोनासंजाथाव नङाब्ला भिडिअखौ डिसलाइक मारिनानै थां। आंनि फैनो गोनां भिडिअआव आरो नोंथांखौ फिन खेबसेबाव लोगो मोनबावगोन। गोजोन्थों, खुलुमबाय।